दिनै नोंथाङा नैबे इन्ड' भुटान बर्डार सरलपारा ओनसोलाव हानजानि मावथिफोरजों बा बिपिएफ प्राइमारिनि बानजायनाय बिसायख'थियारि फोसावथायनि उनाव मेलाव बाहागो लाबाय माबायदि अनुभब मोनखो रायजोफोरनिफ्राय बा बिपुल सहारि मोनदों बयनिबो सापर्ट मोनदों माने साननायनिख्रुइ बांसिन सापर्ट मोनदों आरो आं रायजोखौ रोजा रोजा साबायखर बावदों फैगौ बिसायख'थिनि थाखाय बेरेखा हानजा अदेबानि इउपिपिएलनिफ्राय एक्जिस्टिं एमएलए लरेन्स इस्लारि दङ बिथांजों नोंथाङा माबायदि जुजिनाय जागोन होनना सानो दासिम जुजिनाया माने बेबायदि जानाय नङा बिथाङा आंनि कम्पेयार टु मी माने बहुत उइक 5 बोसोर बिथांखौ नायखांखाबाय रायजोआ आरो एबारावहाय माने आंथ' सानो इउपिपिएलनि बहुत मानसि आंजों जगाजग खालायगासिनो दं जयनिं खालायगोन आरो गामि गामियानो जयनिं खालायगोन दा बाहाय मेन मुद्दाया जाहैदों डेभेलपमेन्ट जौगाथिनि बाहाय खुनु पार्टिनि खोथा गैया रायजो राजायाथ' बयबो एखेयानो बिपिएफ इउपिपिएल जेबो खोथा गैया बाहाय ओंखायनो बयबो ओंखारना फैनांगौ इभेन लरेन्स बसुमतारी मा होनो बसुमतारीमोन नामा इस्लारियाबो आंनि मथेबा सापर्टसो खालामनांगौ आंखौ बर' हिसाबै आइजो हिसाबै एमएलए महरै देरहालाङोब्ला नोंथाङा नोंथांनि बियाबाव गिबियै माखौ प्रायरिटि होनानै गिबियै मावजेनगोन होननानै सानो आङो डेभेलपमेन्टखौ फार्स्टआव नागिरगोन दा अनेक जायगायाव दाबो लामाफ्रा मोजां जाजोबाखै जेरैहाय बाय होन्दों दै लोंनायनि बेबस्था गैया ओमफ्राय अबेबा अबेबा गामियाव बिराद खुरख'नानै दं दैफ्रा खुरख'नानै दं बेखौ आं नागिरगोन बेनि उनाव बाखि इयुथफोरनि थाखाय वमेन्सफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय आं खामानि मावगोन